खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बर' हारिनि फेस्ला फावखुंगुर बिथां फैला जे बरगयारि बिथाङा गुबुन गुबुन समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बिथां फैला जे बरगयारि बिथांखौ जे लाइमोनफोरखौ लानानै गोबां सांग्रांथियारि बाथ्रा आरो दिथागिरिफोरखौ बे समाव सांग्रांथियारि बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव थुलुंगाखां बोसोन होबाय थायो बिथां फैला जे बरगयारि बिथाङा मैयानि सानावबो बिथां फैला जे बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव साफ्रोमबो बिमा बिफायानो गावनि गथ'खौ सांग्राङै जोथोन लायोब्ला जोंनि फिसाया माब्लाबाबो ड्राग्स एडिक्टेड गान्जा फाग्ला बाइक साग्रा जाबा बाइक फाग्ला बेफोरबायदि जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा बुंथिदों जे जोंनि गार्जेनफोर थामहिनबा दिथागिरियानो बे समाव जुदि मोजाङै जोथोन लायोब्ला फरायसाफोरखौ जुदि मोजाङै जोथोन लायोब्ला बे फरायसाया बै लाइमोना माब्लाबाबो बे ड्राग्स एडिक्टेड गान्जा फाग्ला आरो बेनि अनगायैबो जे बाइक साग्रा एबा बाइक फाग्ला जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा। थ' दिनैनि दिनाव जों बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ अननायखौनो जोथोन लानाय होननानै सानो थ' अननायानो जोथोन लानाय नङा। दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफाया जुदि सांग्राङै गावनि गथ'खौ जोथोन लायोब्ला जोंनि फिसाया मालाबाबो ड्राग्स एडिक्टेड जाया गान्जा फाग्ला जाया बाइकनि फाग्ला जाया। थुलुंगाखां बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गार्जेना बा सासे दिथागिरि हिसाबाव जोबोदनो जोथोन लानो गोनां गावनि फरायसाफोर बा लाइमोनफोरखौ बे समाव जोबोदनो जोथोन लानो गोनां आरो जाय लानो गोनां बाथ्राखौ लानानै बिथाङा थुलुंगा बाथ्रा बुंथिदों जे सासे लाइमोनखौ जोथोनै सोर लानांगोन जोथोनै लानांगोन गार्जेनानो लानांगोन आरो जेराव सासे गथ'खौ बा सासे लाइमोनखौ जुदि गार्जेना जोथोन लायोब्ला बे गथ'आ बा बे लाइमोना माब्लाबाबो ड्राग्स एडिक्टेड आरो गान्जा फाग्ला आरो बेनि अनगायै बाइक साथिंग्रा बा फाग्ला बेफोरबायदि जाया होननानै बोसोन गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा। नोंथांमोना नुनो मोनदों जे समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां जायगाफोरावनो बिथां फैला जे बरगयारिया जे माहारिनि थाखाय बा माहारि दानायनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। लाइमोनफोरखौ बिथाङा थांखिनानै थुलुंगाखां बाथ्रा बुङो आरो बेनि अनगायैबो जों नुनो मोनदों जे बे समाव गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोराव थांनानै बिथाङा बोसोन होनायखौ नुनो मोनदों गार्जेनफोरखौ बिथाङा बोसोन होनायखौ नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो मैयानि सानावबो बिथाङा गोनां बोसोन होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों सासे फरायसाखौ सासे लाइमोनखौ जोथोन लानो गोनां गिबि बिबाना दङ गार्जेना आरो जायखौ लानानै बिथाङा बुंथिदों सासे फरायसाखौ जोथोनै लानांगौबा गिबियावनो मोजाङै जोथोन लानांगोन आरो बेखौ मोजाङै नायनांगोन आरो मोजां जुदि नायोब्ला ड्राग्स एडिक्टेड सासे नोङो गान्जा फाग्ला आरो बेनि अनगायैबो बाइक जोंनि लाइमोनफोरा गोबां लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा जे बाइकखौ लानानै गोबां न'खराव जेंना खोख्लैयो बा जेंना जाहोयो दा बेफोरखौ लानानैनो बैफोरबायदि गथ'आ जुदि जोथोन लायोब्ला बे बाइकनि थाखाय फाग्ला बेफोरबायदि जाया होननानै गोनां बोसोन होदों बिथां बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा। बे बेलायाव आं नैबे खोथाखौनो बुंगोन जोंनि गोबां बिमा बिफाफ्रा जे फरायसाखौ अर्थात गावनि फिसाखौ मा खालामनो नागिरदों थ' बिनि सायावनो गोनो गोथो आरो बेबायदि गोनो गोथो जायोब्ला जों बिमा बिफाया मालाबाबो गावनि गथ'खौ बुंनाय नङा जे नोङो डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ बा मेट्रिकआव 98% लाखिनांगौ हायार सेकेन्डारियाव 99% लाखिनांगौ दा बे खोथाफोरखौ जों बिमा बिफाफ्रा मालाबा बुंफेरनाय नङा। दा बिनि थाखायनो जों बिमा बिफायानो जिहेतु गावनि फिसाफोरखौ बुंफेराखै स' एखनब्ला समाव जोंनि फिसाफोरखौ जोङो माने सेल्फ कनफिडेन्स गैयि बायदि नुयो जे आत्मबिश्वास गैयि बायदि नुयो गावनि सायावनो फोथायनाय गैयि बायदि नुयो आरो जेब्ला गावनि सायाव फोथायनाया गैया जायो अब्लानो बिसोर गथ'फ्रा माने जेबो थांखि गैया जाहैयो थ' गाव मा जानो नागिरदों थ' बे थांखियानो गैयाबा माबे स्ट्रिम फरायनांगौ माबायदि फरायनांगौ थ' बेवहायनो गोनो गोथो जानायखौ जों नुनो मोनो। दा बेखायनो आङो साफ्रोमबो बिमा बिफा बिथांमोनखौ बुंगोन जे जोंनि साफ्रोमबो फिसायानो साफा साफा गेदेर मानसि जानो हायो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हायो आनजादाव बुरजा बुरजा नाम्बार लाखिनो हायो। दा बिनि थाखाय जों बिमा बिफायाबो
गावनि सायाव फोथायनायखौ लानानै सेल्फ कनफिडेन्सखौ लानानै जोङो जोंनि फिसाफोरखौ बुंदावनांगोन आरो जोंनि फिसाफोरखौ जों जेब्ला बुंदावगोन अब्लासो जोंनि फिसाफ्राबो गावनि सायाव फोथायनायखौ लानानै थांखि लागोन आरो जेला जोंनि फिसाफ्रा थांखि लानो सोलोंगोन अब्ला जोंनि फिसाफ्रा खुनुदिन लेखा फरायनायाव बा थांखि लानायाव खुनुदिन गोनो गोथो जानाय नङा। गोबां लाइमोनफोरानो गाज्रि मुवाजों एडिक्टेड जानांदों आरो गोबां दोनखारनाय लांखारनाया जोंनि गेजेराव गोबां जादों मा बुंगोन? दा बेनो दहाय एसे सिगाङाव बुंनायानो जेलानोखि सासे फरायसाया जेबो थांखि गैया जायो दा थांखि गैया जाब्लानो गुबुन समावहाय मालाबा समाव जोङो माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा जालाङो खारन थांखि गैयाबा बेहा खामानियानो गैया थ' खामानि गैयाबा बिदिनो माने गोदाव सोराव जायो लामा आन्दायो थ' बेखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे सांग्राङै थांखिखौ लानानै फरायलाङो आरो बिनि सायाव जों बिमा बिफायाबो जाहाथे सांग्रां जायो जाहाथे जोंनि फिसाफ्रा खुनुदिन बेफोरबायदि लामाथिं थांनो हाया थ' बे बेलायाव आङो बिमा बिफाफोरखौनो बांसिनै दाय हमगोन। थ' दिनैनि दिनाव जों बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ अननायखौनो जोथोन लानाय होननानै सानो थ' अननायानो जोथोन लानाय नङा। दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफाया जुदि सांग्राङै गावनि गथ'खौ जोथोन लायोब्ला जोंनि फिसाया मालाबाबो ड्राग्स एडिक्टेड जाया गान्जा फाग्ला जाया बाइकनि फाग्ला जाया। थ' आङो साफ्रोमबो बिमा बिफाफोरखौ बेनि थाखायनो आं खावलायगोन आरो जोंनि फरायसाफोरखौबो आं खावलायगोन जिहेथु जोंनि साफ्रोमबो फरायसानियाव टेलेन्टआ दङ जानो हानायनि थ' जानो हानायनि टेलेन्टआ दङब्ला जाहाथे जोङो थांखि लानानै दावगालाङो बेखौ खावलायगोन। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।